आयु सानस्रांग्रां मा जानायनि उन्दुलाबायखोसो बेलाय आंनि रायलायनायखौनो खोनालायाखिसै मा स्राब उन्दुखो बेलाय उन्दुनायजों खोनाखायाखिसै बे आइ मोनबारि सिखारद' मा जानायनि सानावनो एफाराब उन्दुनो खहाबखो आइ नोंसो आंहा सिमांसो नुदोंमोन सोरबा हौवाफोरजों हाबा जानो नागिरनाय सिमां नुलाबायदोंमोन फाग्लि थोब बिदिसो जायोहाय ओमफ्राय मानोथो सानसु सांग्रां आथिं लावबोदों नोंहालाय जिरायदो दे बेयावनो जिरायदो मैया उन्दुनाय जाथाराखैमोन नालाय दसे गोलांलाबायदोंमोन आं बेनो मारैबा थांफ्लांनानै जेबो मिथियाखै सोरजों हाबा जानो नागिरलाबायखो नोंलाय फाग्लि सिमाङावनो खांखिलाजों हाबा जानायसो सिमां नुलाबायदोंमोन नामा बेलाय थोद फाग्लि नङा ओरैनोबा बे फाग्ला जामखो बुदाङा आंखौ जरायगासिनो नो खांखिलाजों दाख्लैबो मा जालायखोनो सानैजों बुलायगुलायदोंनो बिदि जेबो नंगाराहाय आद्रि अननायनो जोंहा जेबो बेफोरबायदि सानलायनायानो गैया बिदिनोहाय गामिफ्रावबो एसेयानो आराव जालाबायो नालाय मालायखौ रायलायलाबायो नालाय दे बेफोरखौ बाद होदो आं नों दाख्लि बेग लांथ'नायखौसो लांफैनो फैदों आंहा गाबोन दाबसे जायगायाव थांथारनांगौ दे र' लायनि ओइ दे मादै गाराय गोमोदै ससेया मा मामोनथाय बावलायलांबायना दानसे ससे स्राय खनसं बिबारिनो आंनि गोसो देरानि आंनि गाराया मारै जाखोमा माबा हिन्जावसो माथांसो जालाबायखो आंनि गारालाय हे दाना गान खनबा गाराङा थसेब जाखायगोनदांलै सोरखौ गोसोखांनानै गान खनलायखोब्रा बिबार जालायबाय दंमोन नोंहाबोलाय सासेया मोनबारिजों नोंहा जालायबाय बिबारजों हालालाय नोंसोरखौ मा फाग्ला गानसो खनदों नोंहा बेखौनो माबा जालाबायलायबाय गान दंना गैया दे गान दंना गैया गान गोनांखायसो खनदों बिदियाव दाख्लै खांसिलाजों हख्लायहरजादोंलै बे साला बे खांसिलाया बे लावजों खुगायाव हमना बोफ्लागौनो आं साला सैमा फिसाखौ नोंहालाय मानोथो फिसा बोरमानि फाग्ला होनदों आं मानसिनिसो दा नोंहा मानसिनि आरो जोंहालाय मानिथो आं नोंखौ होननो थाङाखै बारा मेरगम नोंबो मानसिनियानो आं बे फाग्ला खांसिलाखौसो खुगा गोलावखौ आदसा नोंसोर माने एथ' एगेन्स्ट जाखो नोंसोर एथ' खि एरख'लायग्रा लोगोमोन दा मा जाखो आं खिखौ एरख'फेराखैलै लोगोबाबो फाग्लासो बिदि खिखौ एरखो मगय सोबाय दाहोन लाबायलै नोङो नोंबो आं गान खननायखौ एथ' मेगन सायो आरोना नोंनिबो नांमारगौ दुथुमाखौ रायलायना होनसै आं होद फाग्ला दुथुमायदाबो देरथ'वाखै नाङालै आंनो दुथुमायखौ फाग्ला बुंदे नों माया देराखै जाखो माया देराखै सिख्ला देराखैब्रा नोंलाय खोबनो सेंग्रा देरथों नोंबोना उन्दैसो फाग्ला होनथारलै नोङो आंखौ उन्दै नुथारो आरो होमबा होद फाग्ला नोङो थाबाय थाला रायलायबाय थाला आंहा मोसौ लांनोसो फैदों बैयाव होनबालाय नों लावखारसो जाबाय नामा लावखार नों मा खर' न'नि मोसौ खानाया लावखार जायो नामा गावस्रा मोसौ मासे गैजाखाथारा ओंखायनो बिदि बुंदों खांखिला मा ओंख्रि संखो नै नों लाबोना होफैनाया गोथाव रद' संथारदां मानो बिदि होनोब्रा बिमा थोद बायोलां बिदिबाथाय जायसो कर्स खालामनानै जाहोयो बिसोर बुजियो नोंलाय मा मिथिनो बिमा जिनिसनि दामफ्रानो बारायजोब्बाय मैगं थाइगं बेदर दावदर नुनाय मानि गासिबो थाइसेयाव थाइनै जाजोब्बाय दे आथिं आखाइ सुनानै फैदो ओंखाम जानोसै आंनि ओंख्रि संदों हामथारबायलै बिमा बेनो गोथाव बेखौनो जानांगौ बिसिबांथो ओंख्रि बायबाय थानो होननाय सानफ्रामबोलाय बिमा बोरो सासेयालाय सेंग्रा बांग्रालाय जानाय लोंनाय टाइम जाबाबो न'आव नुजाफैया जेबो खामानियाव गैला दोंसेबो दैला खालि बेरायनाय आं हाला बे गथ' सासेखौ मा खालामना जाबावगोन आं नोङो जेबो मावखाया आरो फिसाखौलाय माथो मावजानो लुगैखो नोंलाय बिदि होननानै उदां जाहोनसै आरो नोंना गाव देनां हिनजाव मोनबा मावा बे हेब्रा लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै सापर्ट खालाम भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर देनां ना आंखौ सापर्ट खालामग्राफोरखौ साफा लेंहरनानै दाउला खासि जाहोगोन आं लोगोफोर दे बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायनानै साबसक्राइब कमेन्ट लाइक खालामनो दाबाव लोगोफोर जाहाथे आं नायगिरि बिथांमोननिसिम भिडिअखौ गोदान लाबोबाय थानो हाथों लोगोफोर दे बिदिबा बाय लोगोफोर